Hello guys, welcome to again in my channel. ओमफ्राय दिनै नायदो जेबो गैया नै ओंखाम गोजा ओमफ्राय नैबेयाव नायदो नैबे नै बिसोर अमा खोमा आरोखि अमा खोमाखौ ओमफ्राय नैबे आलु बाथोनलै एसे दं ओमफ्राय संख्रि दं ओमफ्राय नै बानलु लाबाय ओमफ्राय नैबावसो आं दैसो लुखाबाय नैबे ओमफ्राय बेजोंनो जानानै देखायनोसै आरोखि ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामनायखौथ' बावनाङा बेखौ आं बुंखायो बयखौबो बेखौ लाबोनोसै आलुखौ बेजों सुरु खालामसै दानिखौ लाबोनोसै अमा खोमा बिदि लोगोफोर होमबा जानोसै नायलांदो मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामनायखौथ' बावनो होनखाबाय आं दिनैहाय ओंखाम गोजा जाबाय खालि आलु बाथोन आरो नैबे अमा खोमाल' मालाबा आलु बाथोनजोंबो बिराद गोथाव जायो ओमफ्राय नै बिदि अमा खोमा मोनजोबाथ' खोथायानो गैला बानलुखौ एसे गोसा होदों बा आलुआ बिराद गोथाव आजिखालि बाजाराव बायनाय आलुआ गोदै गोदै जायो खिन्थु बे न'नि आलु आरो पारफेक्ट बानलुआबो जि गोथावलै बाव जेबो गैला जानो लुबैनो आरो लोगोफोर खिन्थु अमानि खोमा बे खोमाखिसो मोजां एवखानायखौ बानलुआ बायना लाबोनाय गोरलै खिन्थु बिराद गोसा अमा खोमा फारसेल' बेनो बहुत मानसि जायो खेमना मोनग्रा मोनसे आं गोथाव केमेरा हमग्रायाबो गोथाव मोनलायबावबाय जायो बेबो हाबाब बानलुखौ आं जानो हाबाय
दोनथ' दोनथ' सोर हासुखोबा Coba.